गोसोआ सानो नोंखौल' लोगोफोर आं चेनेलाव खनसेयाव बर'नि जासिनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जागोन आङो जोगोनारजों दाउ संनो नागिरदों आरोना लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो लुबैदोंबा नायलांबाय थानो लोगोफोर आं बोरै सङो नायलांबाय थानो लोगोफोर आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर शेयार खालामदो अननानै जोगोनारखौ दाननानै लाबाय आरोना आङो नै हानायखौ देखायबाय थायासै आरोना आङो लोगोफोर ओरैनो दाननायखौल' ससे देखायबाय आरोना जोगोनारखौ दाउ गोदागौमानि एसे रुदबनानै लागोन आरोना आलु दरनैबो होदों आरो नै रुनानै लानोसै आं दायो दै होखाबाय खोबना दोनसै आरोना ओमफ्राय जोगोनारा रुनाया जाबाय आरोना खांना लाबाय आङो नै दाउ बेदर गोदानायाबो जाबाय आरोना सुनानैबो लाखाबाय नै बिथिंजा सामब्राम गोजा हानानै लाखाबाय ओमफ्राय बियो सामब्राम गुफुर ओमफ्राय बे हाइजें ओमफ्राय बियो गरमरिस देनाय बे बानलु ओमफ्राय बियो तेजपात आरोना बिदि लाखाजोब्बाय दायो आं संनोसै सारायाव थाव होनानै लाखाबाय आरोना दुंबाय दिनै पियास होनानै लानोसै तेजपातखौबो होनानै लानोसै आरो पियास एवनायाबो जाबायना बेदरखौ होनानै लानोसै संख्रिबो होनानै लानोसै बेदर एवनायावनो दहायनि सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो होनानै लाखाबाय आङो नै सब होनानै लाजोबखानोसै आरोना दाउ बेदरखौबो मोजां एवखाबाय आरोना नै एवनायाबो मोजाङैनो जाखाबाय माने जोगोनारखौ रुनानै लाखादों नालाय ओमफ्राय दाउ बेदरखौल' मोजां एवना लानोसै आरोना एसे जाबायानो आरो नै दायो आं जोगोनारखौ होनानै लाबाय नै गोदौबायनो आरोना माने जोगोनारा रुखानाय नालाय थाबनो माबागोन आरोना मोजां जादों आरो जाहांबायानो नै आंना ओंख्रिया नै जाबायानो आरोना गोबाव गोदौखाबाय
जाबाय आरोना आंनिया नै जोगोनारजों दाउ संनाया लोगोफोर नै मोनबायानो खांनानै लाबाय आङो नै गोथाव जादों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै बिसाबो बयलार बेदर एसे एवदोंमोन आरोना बिबो जाबायानो आरो नै मोनबाय आरोना बेबो बयलार बेदर एवनाया खांनानै लाबाय आङो स' नोंथांमोना आंनि